5 बोसोराव गोबां माने जोंनि बिटिसि ओनसोला डेभेलप जागोन हाब्रु गानो गोनां जानाय नङा रायजो राजाफ्रा माने लामा दालां माने मावै माने जायै बेबायदि जानाय नङा 5 बोसोराव बिराद मोनसे स्पिड माने डेभेलप जागोन दा बेनि थाखाय जोंहा माने साननांगौ जेबो गैया जोंनि सरकारखौ रायजो राजाफ्रा लाबोदों डेभेलपमेन्टखौ साननानै दा बेनि थाखायनो बे डेभेलपमेन्टआ जोङो 4 मासावनो जाबायदि माने जोङो प्रजेक्टफोरखौ लाबाय हमबाय बेखेवगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो नैबे इलेक्सन जोबनायनि उनाव आरो गोबां प्रजेक्ट गोदान प्रजेक्ट नोंथांमोना नुनो मोनगोन आरोखि 100 crore जितु youth डेभेलपमेन्टनि प्रजेक्ट अलरेडि माने चेक जाबाय 5,000 जन इयुथनो जोङो अलरेडि चेक दानबाय आरोखि बेंकआव दा बेखौ 20 तारिखनिफ्राय जोङो होगोन काउन्ट होलांनानै 27 तारिखआव बे माने 2 लाख थाखा होनायखौ जों फोजोबगोन आरो बिनिफ्राय सेकेन्ड लिस्टखौ जोङो इलेक्सन जोबग्रोमोना खालामगोन टटेल माने 15,000 दाख्लै बावै चिफ मिनिस्टारा होनलांनाय 15,000 प्लास जोंनि बिटिसि सरकारा होनाय 5,000 इलेक्सन जोबनायनि उनाव टटेल माने 20,000 जोंनि बेखार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माने 2 लाख थाखाखौ मोननो हागोन आरो गोबाङा कनफिउज जादों बेखौ लन नामा होनना सोंला फैदों बे 2 लाख थाखाया लन नङा एकालिन वान टाइम पेमेन्ट माने खेबसेनो बेखौ होनाय जागोन आरोखि जोंनो जेबो होनाङा सुदबो होनाङा बे लनबो नङा बेखौ मारिफिननाङा जोङो बेखौ माने बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे बिजनेस मावनानै जानो हायो बायदिसिना खामानि मावनानै जानो हायो बिनि थाखाय 2 लाख थाखाखौ वान टाइम पेमेन्ट हिसाबै होनाय जागोन मोनगोन जायफोरा थालांबाय बिथांमोना सिन्था खालामनाङा आङो दिनै रायजोफोरनि सिगाङाव नोंथांमोननो फोरमायदों इलेक्सन जोबग्रोमोना जोङो सेकेन्ड लिस्ट बानायगोन आरो बेयो कन्टिनिउआस प्रसेस खेबसेल' होनानै दलद थानाय नङा माने बेखौ बोसोरफ्रोमबो होलांबाय थागोन जायफोरा थालांबाय बिथांमोना इलेक्सन जोबनायनि उनाव जोङो मोनफ्रोमबो ब्लकआव अर्डार हरगोन आरो ब्लकफोरा लिस्ट बानायनानै जोंनो सेन्ट्रेलाव साबमिट होगोन आरो जोङो लगेनो बयनोबो 2 लाख थाखा होनायनि प्रसेसखौ जोङो खालामगोन आरो नेक्स्टआव सेकेन्ड लिस्टआव जोङो दानिख्रुइ बांसिन बुरजा मानसिफ्रा मोननो हागोन आरो जेबो सिन्था नांगौ गैया।